खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मुखालमुवानि भेराथरा गाथोनाव नाव जाब्रथाय साब्रै गोमानानै दङ। काछारनि हारां दैमा बारहोनो थाखाय रौनियाखौ थिसननाय जादों। 19 नं थुरिबारि बिटिसिएलए बियाबाव समाजबादि पार्टीनि जयनिं हाबाफारि। 4 नं जमदुवार बियाबाव बिपिएफ दोलोनि साखाफारा मेल। कसुरतलियाव सन्देह गोनां सुबुंफोरजों फिन बुंफबदों। एसि फाहामनाय समाव मोब्लिब बोबथाबजानानै सासे सुबुंनि जिउ खहा। गुवाहाटीयाव 7 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे जरासे बिसि फिसायखौ खादों पुलिसा। फैगौ अक्ट'बराव आरोबाव 40,000 थिसनथाइ होगोन 1.5 लाख साख्रि होनायनि आगानाव आसाम सोरखार। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बुरलुंबुथुर दैमायाव गिख्रंथाव नाव जाब्रथाय। नलबारि जिल्लानि मुखालमुवा बाजार भेराथरा गाथोनाव दिनै फुङाव जादों गिख्रंथाव नाव जाब्रथाया। बे गिख्रंथाव नाव जाब्रथायाव फरायसाजों लोगोसे साब्रै सुबुङा गोमानानै दङ। बुरलुंबुथुर दैमायाव बुखारलांदों साब्रै सुबुङा। मिन्थिनो हानाय बायदिब्ला दिनै फुङाव बुरलुंबुथुर दैमानि मुखालमुवा भेराखरा गाथोनाव गिख्रंथाव नाव जाब्रथाय जादों। बे जाब्रथायाव फरायसालियाव थांनाय फरायसाफोरजों लोगोसे साब्रै सुबुङा दैयाव गबनानै गोमादों। बबेखानि नाव जाब्रथायनि उनाव गोमानाय साथाम सुबुंनि मुङा सोराङाव फैदों आरो बिसोरो फारियै उदियामान जातीय बिद्यालयनि 3 थाखोनि फरायसा आरियान आली, बे फरायसालिनिनो 9 थाखोनि फरायसा मजिदुल इस्लाम आरो भेराथरा फरायसालिनि 4थि थाखोनि मावफारिया आब्दुल गाफुर। नाथाय माखासे फरायसाफोर आरो सुबुंफोरा बुरलुंबुथुर दैमानि दैयाव सानस्रिनानै रुगुङाव गाखोनो हायो। जाब्रथाय जानाय नावआव सा 30 एबा 35सो फरायसाफोर दंमोन। खैफोदनि गेजेरजों नावजों फरायसालियाव थांदोंमोन फरायसाफोरा। बे समावनो गिख्रंथाव जाब्रथायाव मोगा-मोगि जायो नावा। बे गिख्रंथाव जाब्रथाया मुखालमुवा ओनसोलाव बयखौबो गिखांहोदों। ओरैहाय बे जाब्रथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगोनो एसडिआरएफ बिफाननि टीमा जाथायसालियाव थांनानै रेस्किउ अपारेशन खालामहैयो। नाथाय बे खौरां सुजुनाय समहालागै गोमानाय सासेबो सुबुंखौ नागिरनानै मोनाखै। काछार जिल्लायाव दावबायारिफोरखौ बारहोनो थाखाय रौनियाखौ थिसननाय जाबाय। हारां दैमायाव दावबायारिफोरखौ नावजों बारहोनो थाखाय रौनियाखौ थिसननाय जादों। मख'नो गोनांदि बुधबारखालि फुंबिलियाव अन्थाइ रोगानाय गंनै डाम्पारजों हारां दैमानि दालाङा बायदोंमोन आरो सिलचर कालाइन फोनांजाबनाय लामाया थारलायैनो बन्द' जादोंमोन। सरासनस्रा रायजोफोरखौ दैमा बारहोनो थाखाय दिनै फुङाव एसडिआरएफ बिफानखौ थिसननाय जादोंमोन। नाथाय एसडिआरएफआ गोबांथार बिबांनि दावबायारिफोरखौ दैमा बारहोनो हायाखैमोन। बेनिखायनो रोजा रोजा दावबायारिफोरखौ दैमा बारहोनो थाखाय रौनियाखौ थिसननो गोनां जायो आरो दिनै सानजौफु 1 रिंगानिफ्राय रौनियानि नाव बाहायनानै दावबायारिफोरखौ हारां दैमा बारहोनाय जायो। चिरां जिल्लानि 19 नं थुरिबारि बियाबनि आलुखन्दायाव खुंफुंनाय मोनसे सुबुं गौमानि गेजेरजों गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि गोबां मैखोम दैदेनगिरिफोरा मावख'आरि महरै समाजबादि पार्टीआव हाबफैदों। बे हाबाफारियाव समाजबादि पार्टी आसामनि रायजोआरि आफादगिरि ब्रजेन कुमार हेन्डिगा बाहागो लादोंमोन। भुबन जशी, हायुङारि नेहाथारि बुंथिगिरि आरो आसामनि बिबानगिरि आरो बिटिसिनि थाखाय समाजबादि पार्टीनि बिबानगिरि थेंगुलुं मुसाहारि मोनहा चिरां जिल्लानि गाहाय नेहाथारि शाहजाहान आली आखानाबो नुजाथिदोंमोन आरो गोदानै हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ पार्टीआव बरायदोंमोन। थेंगुलुं मुसाहारिया बुंदोंदि फैगौ बिटिसि बिसायख'थियाव समाजबादि पार्टीआ जोबोर मोजां फिथाइ थायहोनो हागोन। काउन्सिल बिसायख'थिनि सिगां बे ओनसोलाव समाजबादि पार्टीआ गुदि थाखोनि थाथायखौ गोख्रों खालामनायनि फारसे आगान सुरजेनबाय होननानैबो बुंबावदों थेंगुलुं मुसाहारिया। बडलेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बिसायख'थि खाथियाव फैनायजों लोगोसेनो बडलेण्ड ओनसोलाव राजखान्थियारि हाबाफारिफोरा बांबोगासिनो दङ। दिनै बिपिएफआ 4 नं जमदुवार बियाबाव मोनसे मख'जाथाव थाग थियारि मेल खुंदों।
जाय फैबाय थानाय बिसायख'थियाव खुंथायारि गोहो मोनफिननो थाखाय दोलोनि गोख्रों बाउसोमनायनि इसारा होयो। बे हाबाफारियाव गोसो गुदुङै बाहागो लाफैनाय BPF बुथ सन्मिलन थाखोनि मावथिफोरा दङमोन। गुदि थाखोनि मावथिफोर, लाइमोन दैदेनगिरिफोर आरो दोलोनि मददगिरिफोरनि मोनसे बायदि रोखोमनि हान्जाखौ खौसे खालामदों। बे जथुमनाया मावखान्थिफोरखौ गोख्रों खालामनो, गोसोखौ फुदुंनो आरो गासै जुमदुवाराव भट होग्राफोरखौ नांथाबहोनो आरो गुवार बिथांखि जौगाहोनो थाखाय मोनसे सावराय जथुम महरै खामानि मावदों। बाहागो लागिरिफोरनि गेजेराव BPFनि गोनां सुबुंफोर फारियै BPF लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म, गसाइगाव जिल्ला लाइमोन गांखंनि आफादगिरि नरपति ब्रह्म, दोलोनि मावख'आरि बिजाथि उइलियाम नार्जारिमोना बाहागो लायो। सनापुरनि कसुवाथुलियाव आयेन बेरेखायै हाबसनफैना आरो दखल खालामना लाफैग्राफोरखौ न' बां सिमफायनानै होखारहरनायनि उनाव कसुवाथुलियाव माखासे सन्देह गोनां सुबुंफोरखौ नुफिननो हादों। माखासे सन्देह गोनां सुबुंफोरजों बुंफबनो लागै लाफिनदों सनापुरनि कसुवाथुलिया। रिपर्ट बायदिब्ला माखासे सुबुंफोरा कसुवाथुलियाव औवा आरो त्रिपालजों फिसा फिसा न' लुनानै थाफैफिनदों आरो दिगारु दैमानिफ्राय आयेन बेरेखायै बाला अन्थाइ बोखांनो जागायदों। इभिक्सन खालामना होखारजानाय सुबुंफोरा दिगारु दैमानि बालाखौ फाननानै सानफ्रोमबोनि आदारखौ बुथुमगासिनो आरो न'खरनि थांना थानायनि राहा महरै लादों। इभिक्सन खालामनाय माखासे ओनसोलाव हाग्रा बिफानखौ नेमेज खालामना बाला बुरदों। मख'नो गोनांदि बे नुथाया ओनसोलनि सांग्रां सुबुंफोरखौ जिंगा सोदों। गुवाहाटीनि जनाली ओनसोलाव बुधबारखालि मोब्लिबारि तारजों बोगथाबजानानै सासे सुबुङा जिउ गोमादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बाजाज श'रुमनि गाज्रि जानाय एयार कन्डिशनिं इउनिटखौ फाहामफुबाय थानाय समावनो हरखाबै मोब्लिबारि सर्ट नांनानै जिउ खहा जादों होननानै मिथिनो हादों। जायगानिनो नुनाय सुबुंफोरा हरखाबै तारजों सर्ट नांनायनि जाहोनाव मोब्लिब गोहोआ बिखौ साखाथिनि दैमायाव नारगार हरदोंमोन होननानै मिथिहोदों। बे जाथायनि खौरां मोननायनि उनाव पुलिसआ गोख्रैयैनो जाथायसालियाव नुजाथिहोयो आरो गोथै सहखौ दैमानिफ्राय बोखांहोयो। बबेखानि जिउ गोमानाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमहालागै रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। खामानि मावगासिनो थानाय समाव थि रैखाथि राहाफोरनि गेजेरजों मावफुंनाय जादोंना जायाखैमोन बेखौ रोखा खालामनो थाखाय दासान्दि नायबिजिरनो जागायबाय। गुवाहाटीनि गणेशपारा ओनसोलाव बुधबार बेलासियाव गान्जाजों लोगोसे जरासे बिसि फिसायखौ खादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला सोर संदाननायनि गेजेरजों एसिपि आजारानि दैदेननायाव भाटासिल आमबारि पुलिस थानानि मोनसे हानजाया मोनानि 8 रिंगासो समाव बिसोरनि न'आव सिग्रोमहैदोंमोन, जायनि उनाव खमैबो 6.8 किल'ग्राम लिरथायनि गान्जाखौ अपारेशनाव बोखांनो हादोंमोन। हमजानाय दायनिगिरिफोरखौ जितेन गौड़ 52 बोसोर आरो मनु गौड़ 37 बोसोर होननानै सिनायथिनाय जादों। बबेखानि ड्राग्स डिटेक्शन किट्सनि हेफाजाब लाना फिल्ड आनजाद नायनायनि जाहोनाव जब्द खालामनाय बेसादखौ गान्जा होननानै रोखा खालामनो हादों। बे जाथायनि सायाव आथिखालाव गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय रायजो सरकारा 1.5 लाख साख्रि होनाय फारसे सिगांगासिनो दङ। रायजो सरकारा दिनै आरोबाव सा 481 बिनायसाफोरनो थिसनलाइ बिलाइ होदों। बेनि गेजेराव सा 443आ जुनार फिसिनाय आरो जुनार फाहामथाय बिफानाव, सा 26आ सोलोंथाइ बिफानाव आरो सा 19आ दावबाय बिफानाव थिसनथाइ मोनदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि आखाइजोंनो गथायदों थिसनथाइलाय। बबेखानि गावनि खुंथायनि समाव दासिम 1,20,840 बिनायसानो साख्रि होबाय। फैगौ अक्ट'बराव आरोबाव 40,000 थिसनथाइ होगोन। सिगांनि सोरखारनि समाव 10 एबा 15,000ल' थिसनथाइ होदोंमोन। नाथाय जोंनि सोरखारा बे समाव 1,60,000 थिसनथाइ होनायनि थांखि लादों होननानै थिसनथाइ राननाय हाबाफारियाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो। सोरखार आरो सोलोंथाइनि सायाव सुबुंफोरनि फोथायनाया दिनै बांदों। हाबायारि सोलोंथाइखौ बांसिनै गोनांथि होनायनि गोनां होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। बे हाबाफारियाव सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु, मन्त्रि रन्जित कुमार दास आरो गोबां सा गेदेमाफोरा बाहागो लादोंमोन।
दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।